Mai chụp cái thầu đấy khi ga vô á. Phôi yummy guys. Wow. Ya good thầu cả số chưa. Hai good. Cái lá chúng xin được chặt bay. Chặt đó. Chặt good thầu đấy vô. Thằng này. Dạ không bay. 자, 집에 나가면 싫어요. Sắp sắp đến giờ cả dân quân không có này được không? Ôi này. 그 털어 보네. Ya good thầu số chưa. 미론 수나이 조리 항바이 네. 살라니 바르데니. 와, 마트 부자 수나 하터바이. नंगौ उदै सुबावनो Ella dong. नै बारदे बयानि बेनो सिसान बसुमतारी Badi बा माथो मेल्ला दंबावथारो सुनो ना Ini dong. Ada gubrugan. Gubrugan, Papa, gubrugan. Papa happy birthday. बुरजा होथारगोन नामा बिलुनखौ Hogan hojugan nih pikir orang. बेसेबांथासो दङ Biko mota-moti 100 tas dong. 100 ta na Biko hojugan ada jeseban dong. Hello friends, welcome back to my channel. Asa खालामबाय नोंथांमोना बयबो मोजाङै दङ. दिनै जोंहा नै फिसालानि माने बार्थडे सेलिब्रेशन दं आरो ओमफ्राय दा बेवहाय जोङो रावखौबो इनभाइट खालामनाय जायासै जास्ट जोङो बिमा बिफा हिसाबैल' माने नियम बायदियैल' जोङो माने फालिनो नागिरदों आरो बार्थडेखौ माने बार्थडे बयआ नैबे त्रिसान बसुमतारी ओमफ्राय नैबे बिमा जाहैबाय थ' गाइस नोंथांमोना भिडिअखौ एकदम नायबाय थादो जोङो जेखिनि हायो देखायलांसै आरो ना होमबा ओरैनो नियम बायदियैल' आरो ना रावखौबो जोङो इनभाइट खालामनो हानाय जायाखिसै नोंनि हेपि बार्थडे ना दिनै औ Trisan Busuna di Hipa Bade. त्रिसान बसुमतारी हेपि बार्थडे आच्छा दिनै केक मोनजासिगोन नामा ना नोंनि हेपि बार्थडे ना दिनै Buma fudungno. बमा फैदों फैयाखैलै मेजिक केन्डेलसो बाबा मेजिक केन्डेल Be Hipa Bade ku जासिगोन आङो. Happy birthday to you. Happy birthday dear Trishan. Happy birthday to you. Kemudian. दे जानांसिगोन केकआ दे Happy birthday ni mana? जादो जाबाय जोंना नै बाबा सनाया जाबाय थैंक यू God bless you बेटा मानबो दुदु बादे माने दुदु माने दे आखाइजों दुदु बादे वाह 4 years birthday जाबाय नै नोंथांमोन 4 years कमप्लिट जाबाय अन्नानै भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदो कमेन्ट खालाम Salani barde tiksi जानोसै दिनै उdah जाबाय केकआ रावखौबोथ' इनभाइट खालामनाय जायाखै नालाय बार्डे बयानो लोमजादोंसो बेखायनो जों बिमाफोरानो जानोसै बिमा बिफायानो बार्थडे बया देहा दुरबल जानानै दं बेखायनो रावखौबो इनभाइट खालामनाय जायाखिसै नोंथांमोन गाज्रि दा मोनसै जाबाय जादो दे बिराद गोथाव जा गोथाव खोमाथो केकआ बाबा Trisan Busuna di Happy birthday to you. Happy birthday to you.
अननायनि बेन्दोंजों खाथेबाय नों आं